गिबियावनो आङो दिनै बे जोंनि हेरमपुरी बाथौ आश्रमनि बे लांगोनायाव जिथु जोंहा दिनै सेथि हाबाफारि हिसाबै दहाय एसे सिगाङाव केट बेखेवनाय थांबाय आरो लोगोसे दा जोंहा फिरफिला उरायनायजों लोगोसे फारौ उरायनाय आरो गोथैसि बावनाय आरो जोहोलावजोफोरनो मान बावनाय आरो बेखौ जोङो दिनै मावफुंबाय। दा जोंहा फैगौ माखासे हाबाफारि दं दिनैनि गेजेराव आर'ज बादायलायनाय बेखौ मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जेसेबां बाहागो लागिरि जोङो बेखौ आर'ज खन्नाय बादायलायनाय लादों। दा आरो बेबायदिनो गाबोनबो हाबाफारि दङ, बेखौ बे हाबाफारिया जालांबाय थागोन आरो बेखौनो फोरमायनो लुगैदों जि दिनै बे मिडियानि गेजेरजों जोङो बोसोरफ्रामबो बे हाबाफारिखौ लाबाय थायो। बे जोंहा जामुं बादायलायनाया नैथि खेब जाबाय। ट्रेडिसनेल जायखौ होनदों दोरोङारि, बे जेरै अनला नारजि बेबायदिनो ओंख्रि गोबाब सबाय साम' नाफाम, दा बेफोर जोंनि माबायाव गोग्लैजोबाय दा हिसाबै ट्रेडिसनेल जोंनि जामुं बेखौ जोङो दिनै दा गाबोन देखायनाय जागोन। दा मेइन बेखौ लानानै जोङो बोसोरफ्रामबो खुङो। दा दमासि फोरबोखौ जोङो खुंबोनाया गोबावसै, नाथाय एसे नैबे जोंहा माबायाव लिरनायाव एसे माबा जादों, गोरोन्थि जादों। माने जामुंआ बेबायदि माबाखौथ' देखायबाय आगोलाव एगजिबिसन हिसाबै, नाथाय देग्लाय जों बोसोरनै जाबाय बे नैबे जोंहा जामुं जे जोंनि दोरोङारि जामुंखौ देखायनाय बे नैबे नैथि खेब। खिन्थु दमासि फोरबोआ जोङो हयथ' गोबावानो जाबोबाय, बेखौ जोङो फालिलांबाय थागोन इयुनावबो। जिहेथु जोंहा बाथौ धोरोमजोंनो जोंनि नेम निथि मथे जोङो बाथौजों लोगोसे बाथौ सिबिनायजों लोगोसे जोंनि गोदोनि आजौ आजै गोथैसि बावनाय लोगोसे जोहोलावजो बेफोरखौ गोसोखांनाया जों जेब्लाबो हाबाफारियाव लाबोबाय थादों। मानो होनबा जों बिथांमोननिफ्रायनो बिथांमोना थैनानै थांदोंब्लाबो रुंसारि जालांदोंब्लाबो सोरबा मुंख्लं जालांदोंब्लाबो जाहाथे जोंनो बेखौ जोंनो जेब्लाबो गोहो जगायना होयो बा जोंजों मदद हरो, बेखिनिखौ जोङो खालामबाय थादों। लोगोसे जोंनि इयुन जोलै आरो दा सोलिबाय थानाय इयुन जोलैफ्रा जाहाथे बेखौ जोंनि जे आजौ आजैया गोदोनिफ्रायनो बेबायदि नेमखान्थि दंमोन, फुजिनाय खान्थि दंमोन, बेखौ सोलोंलांनो हायो। बेखौ लानानैनो जोङो दिनै बोसोरफ्रामबो थेलेबलेब बे हाबाफारिनि गेजेरजोंबाबो जोङो दिन्थिफुंलांनो नाजादों। बर' हारिनि गेजेरजों लोगोसे गुबुन गुबुन बुहुमाव थानाय गोबां जाथि बे माबाफ्रानो जाहाथे जोंनि बर' हारिनि बे माखासे गोदोनिफ्राय सोलिनाय कालसारजों लोगोसे जेनेबा जानाय लोंनाय बेफोरखौ बुजिनो हायो, मिथिनो हायो। आरो जोंनि गेजेरावनो जिहेथु जोंनि इयुन जोलै उन्दै गथ'फ्रा जोंनि ओंख्रि ओंखामफ्रा माबायदिमोन, मा बाहायोमोन, दा बेफोरखौ जोङो मिथिनो रोंला। जों गेटआवनो होखादों, जोंनि गेटआव मेइन हाबजेननाय गेटआवनो माखासे जे बर'फ्रा गोदोनिफ्रायनो बेबायदिनो खखाजों ना साना जायो, सेनजों ना सानाय, संग्रायजों माइ जावनानै जायो, बेबायदिनो नांगाल मैजों हालेवनाय, बेफोर गासिबो जोंनि बर' हारिजों लोब्बा दं। बेखौ जोङो एसेब्लाबो बे हिरिम्बापुरी बाथौ आश्रमनि जि दरखं आरो जि जा फुजासालि, बेनिफ्रायनो आङो जेथुके बेवहाय हाबाफारि जानानै हिरिम्बापुरी बाथौ आफादनिफ्राय जेथुके आंखौ लिंहरदों हिसाबै फारौ उरायनाय बिबानखौ आंनो होदों आरो बेवहाय बाहागो लाबोदों। दा आं खोब गोजोन मोनदों। दा बे गोजोनआ आङो आंनि गोजोननायल' नङा, आंनि गोजोननायखौ नैबे बांलानि 1432 सालनि दमासि फोरबोनि गेजेरजोंनो, मागो दमासि फोरबोनि गेजेरजोंनो, सौराय फिथा जानाय बे प्रग्रामनि गेजेरजोंनो आङो बर'फोरजों लोगोसे सारा मुलुगावनो थानाय मानब जाथिनो आङो बे गोजोन हामलायथिखौ गिबियावनो आङो दहाय फारौ उरायहोनायाव जेरैबायदि आङो सान्थिनि थाखाय उरायहोदों, आङो आंनि बे गाहाम हामलायथिखौ आङो गिबियावनो सारा मानब जाथिनोनो, मानसिफोरनोनो, सुबुंफोरनोनो आङो बुहुमाव गिबियाव होग्रोदों आरो गोजोननाय मोन्दों। माने बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोङो जेथुके भातृत्वबोध, अनलायनाय, गावनि गाव धोरोमनि बाथ्राया बेनो, मानसिया जायखौ जि मोजां मोनो, जाय धोरोमाव उजिदों बे गावबा गाव बाथ्रा। अब्लाबो जोंहा मोनसे आदर्शआ थानांगौ, जोङो लिभ आरो लेट लिभ। नोङोबो थांनांगोन, गुबुनाबो मुलुगाव थांनांगोन, अब्लासो माने सान्थि फैयो। बेनिखायनो आङो बेवहाय बेबायदि दिनै प्रग्रामाव बाहागो लानो मोननानै आं बे जिनिसखौनो आङो फोथायदों आरो बे फोथायनाया निस्सय दं। उनाव मानसिफोरनि गेजेराव अनलायनाय जिनिसा फैनायजों मुलुगाव सान्थिया फैगोन होननानै आं सानदों। आरो जोंनाव बर'नि माखासे जारिमिनफ्रा लिरनाय गैयैयाव एसे गोनो गोथोआव माखासे गोग्लैयो।
दा बिनि सोदोबानो जिहेतुके जोङो माखासे दुरबलथा जोंहा थाखाबाय मानो होनोबा दमासि होनोबा 10था मासनि उनाव जोङो बांलाफोरनि असमियाफोरनि बैसाग जेठ आसार सावन भाद्र आसिन कार्तिक आघन पुस माग जोंहा गोग्लैयो नालाय बिनिफ्राय फैदों दा बेफोरो माबा मोनसे सोदोब दङना गैयामोन गोदो गोदाय बुंनो हाला अब्लाबो माने आर्य समाजनि जोंनाव गोबां थानाय जानाय सोलिनायफ्राव जेथुके प्रभाब गोग्लैनाय हिसाबै निस्सय बियो गोग्लैदेरदों ना बैसोरो जोंनिफ्राय लानानै जोंनि राव सोदोबफोरखौ सोलायनानै दोनखो मानो होनोबा जोंनि गोबांथार गोजामखा सोदोबखौनो बिसोर सोलायनानै जेरै दिंखियाखौ धेकिया होनो नङा होमबा बेफोरबायदि माने गोबांथार बारदै सिख्लाखौनो मा होनबाय बिसोर बरदै सिला होनबाय बिदि बुंथिंनानै माखासे जोंनि सोदोबफोरखौ बुथारदों निस्सय दमासि सोदोबा निस्सय बर'हानो माबा मोनसे दंमोन ओंथि गोनां बेखौ माने निस्सय बिसोर दोनस्लायखोना माखो बेखौ जोङो मोनसे सावरायनांगौ आयदा जाबाय दा बेनो जादों जोङो जेथुके फोरबो हिसाबै जोंहा बैसागुनि उनाव बिदिनो काति गासानि उनाव बिदिनो दमासिनि उनाव आरो बिदिनो जोङो आरो माने बैसागुआव मोनफैफिनसैलाय बेबादि जोंहा दङ आरो दस्रा आसामनि सोदोमस्रि गोनां दस्रा हारि माहारियाबो फालियो दा बेनि गेजेरजों नैबे जिहेतुके जोङो गोबां खस्थ'नि गेजेरजों जोङो आबादखौ थिखांबाय जोंहा माइनावखौ जों बोखांनो हाबाय बेखौ जोङो दुब्लिनिफ्राय माइनाव लायनायनि उनाव मारा थारा होनानै बाख्रियावबो सोबाय बाख्रियाव सोनानै जेथुके जोंहा पुस मासावथ' माइ दिहुननो मोना माग मासावसो दिहुननो मोनो बाख्रिनिफ्राय माइ हानफिननो मोनो बेफोरखौ फोरबा लोब्बो लानानै जेथुके माइ दिहुननानै जेथुके जों बयबो खस्थ' लाबाय मावबाय दांबाय न'जों जानायजों लोगोसे जोंथ' बर' जाथिया मोनसे ससियेलिस्ट माइन्डेड जोङो माहारि जोङो सावरि बादालि जाग्रा आदा आगै जोङो जौ खापसेब्लाबो साहा खापसेबाबो मेथाइ खापसेबाबो जाखुमालाया खाथि खालानो जों रानलायनानै होनो आंनो मैया आंहा न'आव सिथाव सावाखै आंनि न'खरनि खाथिया सिथावबो होफैबाय लारुबो होफैबाय एन्थावबो होफैबाय दा बेखौ जानानै बाव बाहागो लादों दा बे जोंनि परम्परा आरो बेजोंनो जोंनि गेजेराव जोङो अनलायनाय भातृत्व